बुद्धिराम बसुमतारिया दिपेन बर'नोबो मोनसे माबाखौ लाइजाम हरलायनाय जेराव बिथाङा दिपेन बर' भाई सोदोब बाहायलायनायखौ नुदों। एक्चुअली बियो माने एटेकिं खालामनानै मोनसे जंखायनानै बुंनाय बायदि जादों। दुखुनांथाव मोनसे माहारियारि आफादनि आफादगिरिखौ इंलिस गना होनाया मोजां। बिथाङा फंबाय बुंनो हायोमोन, भाई सोदोबाव खिन्थु बियो जंखायनाय लासिंसिं खालामनाय। बेनिखायनो बेफोरबायदि खामानिफ्राय बिथाङा गोजान जानाया मोजां। लोगोसे आं जा नुदों बिथाङा दा BPF दोलोआव जयन जाबाय, CWCनि मेम्बार होनना आं मिथिदों। बिथांखौ जेब्ला बरायदोंमोन BPF माने बिथाङा BPF दोलोआव जयन जादोंमोन, बिथांनि सिनायथिया बुद्धिराम बसुमतारी नङा, दुलाराय बर' फरायसा आफादनि बर'ख नेहाथारि। बिथाङा दिनै एक्जिस्ट जादों होनना बुङोबा गाव हारसिं नङा, बिथांनि बिफुङाव दङ दुलाराय बर' फरायसा। दाख्लै बावै हाग्रामा महिलारिया बर'खुब्रियाव फैदों। बे एखे जायगायावनो 2010 जाय समाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद सेन्ट्रेलनि सेक्रेटारिमोन। बै समाव हाग्रामा महिलारिया बिथांखौ थोंजोङै बुंदों अपेन फिल्डआव रायजोफोरनि सिगाङाव जे बुद्धिराम बसुमतारीखौ आं जोंनि BTCआव एक इंसिबो जायगा होआ। बुद्धिराम बसुमतारीया आंनि जायगायाव जायगा गैया। गोबां खासि बिसि माखासे बाथ्रा बुङो, जायनि जाहोनाव बिथांखौ अपमान खालामनायाव जोंबो जिहेतु जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि, बिथांखौ अपमान खालामनायाव जोंबो दुखु मोनदों। जायनि जाहोनाव जोंबो एब्राप्टलि माखासे हाबाफारि लानानै बे जायगायाव हाग्रामानि जि स्पिच बेखौ जोङो बोखारनांगौ, बिथांखौ जोङो निमाहा बिनांगौ होननानै जों माखासे बाथ्रा बुंनानै फैदोंमोन। नाथाय दिनै आं नुबाय बिथाङा जाय गानसिया बिथांखौ गाज्रि बुंदोंमोन, खासि बासि बुंदोंमोन, बे मानसि बिथाङा दिनै दोलोआव थांखाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादाव दा नैबे समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बर'ख, नोंथाङाबो जेरैबायदि बर'ख, दा बे समाव नोंथांमोननि बे ओनसोलाव माने ससियेल मिडियायाव मोनसे भाइरेल जानायखौ जों नुनो मोनगासिनो, खोथा बाथ्रा दान्थे बिदिन्थि जालायनाय, बेनि बेलायाव मा बुंगोन? नोंथाङा बुद्धिराम बसुमतारी बाथ्राखौ बुंदों। आंबो नुदों ससियेल मिडियायाव, आङो आसरित मोनदों बिथांखौ। आं बिथांखौ अनार होयो, मानोना बिथांनि नाजानायावनो आं दुलाराय बर' फरायसाफोर बिबान आफादगिरिनि बिबान मोननानै सनितपुर जिल्लानि खामानि मावनाय आरो बिथाङा आंनो माखासे आदर्शखौ आं बिथांनो सोलोंदों। बेनिखायनो अनार होयो। बिथांनि जि बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा जि खामानि मावदोंमोन, बियो एक्सेप्सनेल माखासे सानस्रिजों माने दबथायनाय गैयै आनकमप्रमाइज माखासे सानस्रिजों बिथाङा खामानि मावोमोन। नाथाय आथिखालाव दाख्लैबावै आं नुदों ससियेल मिडियाफ्राव बिथाङा दिपेन बर'नोबो मोनसे माबाखौ लाइजाम हरलायनाय जेराव बिथाङा दिपेन बर' भाई सोदोब बाहायलायनायखौ नुदों। एक्चुअली बियो माने एटेकिं खालामनानै मोनसे जंखायनानै बुंनाय बायदि जादों। दुखुनांथाव मोनसे माहारियारि आफादनि आफादगिरिखौ इंलिस गना होनाया मोजां। बिथाङा फंबाय बुंनो हायोमोन, भाई सोदोबाव खिन्थु बियो जंखायनाय लासिंसिं खालामनाय। बेनिखायनो बेफोरबायदि खामानिफ्राय बिथाङा गोजान जानाया मोजां। लोगोसे आं जा नुदों बिथाङा दा BPF दोलोआव जयन जाबाय, CWCनि मेम्बार होनना आं मिथिदों। बिथांखौ जेब्ला बरायदोंमोन BPF माने बिथाङा BPF दोलोआव जयन जादोंमोन, बिथांनि सिनायथिया बुद्धिराम बसुमतारी नङा, दुलाराय बर' फरायसा आफादनि बर'ख नेहाथारि। बिथाङा दिनै एक्जिस्ट जादों होनना बुङोबा गाव हारसिं नङा, बिथांनि बिफुङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफाद। दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिनि उनाव गाज्रि बुंनाय बे जोबोद गनायजाथाव। दुखु नांदों आङो, मानोना दिनै बिथाङा साननांगौ दाख्लै बावै हाग्रामा महिलारिया बर'खुब्रियाव फैदों। बे एखे जायगायावनो 2010 जाय समाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद सेन्ट्रेलनि सेक्रेटारिमोन। बै समाव हाग्रामा महिलारिया बिथांखौ थोंजोङै बुंदों अपेन फिल्डआव रायजोफोरनि सिगाङाव जे बुद्धिराम बसुमतारीखौ आं जोंनि BTCआव एक इंसिबो जायगा होआ। बुद्धिराम बसुमतारीया आंनि जायगायाव जायगा गैया। गोबां खासि बिसि माखासे बाथ्रा बुंदों, जायनि जाहोनाव बिथांखौ अपमान खालामनायाव जोंबो जिहेतु जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि, बिथांखौ अपमान खालामनायाव जोंबो दुखु मोनदों। जायनि जाहोनाव जोंबो एब्राप्टलि माखासे हाबाफारि लानानै बै जायगायाव हाग्रामानि जि स्पिच बेखौ जोङो बोखारनांगौ, बिथांखौ जोङो निमाहा बिनांगौ होननानै जों माखासे बाथ्रा बुंनानै फैदोंमोन। नाथाय
दिनै आं नुबाय बिथाङा जाय गानसिया बिथांखौ गाज्रि बुंदोंमोन खास्रि बास्रि बुंदोंमोन बे मानसिजों बिथाङा दिनै दोलोआव थांफाबाय बेनिफ्राय आं मोनसे बाथ्राखौ बुजिनो हमना लादों सानना लादों आंनि गोसोआव जे बिथाङा माहारियाबादखौ सिन्था खालामदोंमोनब्ला आनकमप्रमाइज जेराव जोंहा जेंना जागोन बेवहाय थांनाङामोन नाथाय दिनै बिथाङा हाग्रा महिलारिजों जाय जोंखौ बिदेशी बुंबाय फरेनार बुंबाय आरो बेवहाय बिथाङा दैमालुनि गेलेग्रा फोथाराव गोसोम बिलुन बिरहोनाय बिथांनि नाजानायाव जादों बिथांनि थिननायाव जादों बिथांनि दैदेननायाव जादों मानोना आं दहायनो बुंदों बिथाङा सासे आनकमप्रमाइज स' बेबायदि मोनसे जातीयताबादखौ जातिनि जेंनाफोरखौ कमप्रमाइज खालामो मानसिया दिनै कमप्रमाइज खालामबाय आंथ' कमप्रमाइज खालामनायखौ नुहुरदों स' हय मोननै बाथ्रा थानो हागौ बिथाङा जातीयताबादाव बा दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि मोननांगौखौ मोनफुंनो थाखाय फैदोंमोन नङाब्ला बिथाङा सासे थि नोजोर गावनि मोनसे डिसिप्लिन गावनि मोनसे कमिटमेन्टजों दुलाराय बर' फरायसा आफादाव फैयाखैमोन माने बिथाङा कनफिउज अबस्थायाव दङमोन जानांगौ जायनि थाखाय बिथाङा दिनै थांबाय आं मोनसे बाथ्राखौ गोसोखांबावदों दिनैनि समाव नोंथांनि कुइसनजों आं रेफारेन्स लाबोनानै बुंबाय जे जाय समाव जोंनि ओनसोलखौ MSc मिसिं अट'नमास काउन्सिलाव सोनांगौनि थाखाय माखासे दावराव दावसि दंमोन बे समाव बिथांनि डिसिसना बिराद बोल्ड कुनु पयदे हाबा नांगौबा जोङो बिटिसिआव थांगोन नाबा जोङो MSc आव मानो थाङो नांगौबा जों आसामाव थागोन बेबायदि माखासे डिसिसन लानाय मानसिया दिनै मोनसे समाव आरोबाव बिथाङा BKWC जों जोंनि ओनसोलखौ दाजाबनायनि माखासे खामानिखौ मावदों होननानै आं मिथिदों स' बिथांनि गासैबो खामानिफ्रा कनफिउज दिनैबो बिथाङा कनफिउज मा खालामगोन खालि सोंखारिनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ माने दाख्लैबो आं नुबावदों माने बिथांनि जि स्पिचफोर दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा आन्डार मेट्रिक BA पास नङै बायदिसिना बुंनायखौ आं ससियेल मिडियायाव बिथांनि बाइटआव नुनो मोन्दों बिथांनि बाथ्राखौ आं नुनो मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादाव दिनै आं जा नुदों खिन्थु जोबोद एजुकेटेड मानसिफोर दङ दिपेन बर'नि बाथ्राखौ बुंनो हायो भाइस प्रेसिडेन्टनि बाथ्राखौ बुंनो हायो इभेन आनसलिकनि दैदेनगिरिफोर जिल्लानि दैदेनगिरिया गोबां क्वालिफाइड मानसि स' बे बिथिङाव नोजोर होयोबा बिथांनि बाथ्राफ्रा एसे कनफिउजिं गावनो कनफिउज बिथाङा मा बुंनो नागिरदों मा खालामनो नागिरदों बेनिखायनो आङो लुबैयो आं खावलायो बिथांखौ जेन दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारियाबासो बिथाङा राजनिति खालामो राजनितिखौ सोरखौबा सोंखारिनांगौ सोरखौबा रायनांगौ सोरखौबा माने गाज्रि बुंनांगौ गुन सुनांगौ बे नङा सोरखौबा रावखौबो रायाबासो राजनिति खालामनो हायो इसुजों लानानै खामानि माव नोंथांनि इसुफ्रा जुदि भेलिडबा गनायजाथावबा रायजोफ्रा फैगोन बेनिफ्राय आं खावलायबाय बिथांखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो नोंथांमोननि थ्रुयैनो जेन बिथाङा बैफोरबायदि बाथ्राखौ एसे साननांगौ माहारियारि आफाद गावबो माहारियारि आफादनिफ्राय फैनाय माहारिबादनिफ्राय फैनाय बेनि थाखायनो बैफोर बाथ्राखौ बुंनायनि सिगां बिथाङा एसे सालायजारायनो नांगौ आरो आं खावलायदों जिहेतु बिथाङा कनफिउज दिनै बिथांनि सेर थानानै जे माखासे जोंनि बारग' माखासे दैदेनगिरिफोर दङ ओनसोलनिनो बिथांमोना एसे साननांगौ जाय मानसिया गावनो डिस्टिंक्ट नङा बे मानसिजों मानो खामानि मावनो आरो मोनसे समावथ' बिथाङा बुंबाय जे बारे बिथांनि मिडियाफ्राव नुनो मोन्दों जोंनि बिटिआरनि जे सुक्ति बेखौ आखायाव लानानै बिथाङा कुनुदिन बेयो साक्सेस जाया मोनसे भुवा मोनसे भेलुलेस बायदिसिना मोनसे माने एकर्ड बेयो कुनु माने डेभेलप जाया बेजों कुनु मोनसे जौगानाय फैया बायदिसिना लानानै बिथांमोना कन्टिगुइटिनि बाथ्रा बुंदों कुनुदिन गहपुर ओनसोला सनितपुर जिल्लायाव हाबनायाव गैया जोंखौ थगायदों बायदिसिना बाथ्रा बुंदों बिथाङा दिनैथ' हाबबायना हाबनायनि उनाव दिनै बिथाङाथ' भट बिबायना नङा होमबा स' बैफोर बाथ्राखौ बिथाङा सानफिननांगौ बेनिखायनो माखासे बाथ्राखौ बुंनायनि सिगां रायजोफोरखौ मिसलिड खालामनायखौ गोजानाव थानांगौ जों रायजोफोरा मिसलिड जाया मानोना बिथाङाबो जातीयताबादनि फैनाय आरो दिनैसिम बिथांखौ आं बेनिखायनो अनार होयो बिथांनि माखासे डिसिसनफोरा बिराद बोल्डमोन नाथाय आं दिनै जि नुदों बिथाङा कनफिउज मोनसे खुवामि अबस्थायाव दङ गावनो मोनसे मावगोन जानांगौ बिथाङा सोरजोंबा व्यक्तिजों बिथाङा माबा जादों डिबेट जादों बा गोरोबलायाखै सानस्रिफ्रा बे इन्डिभिजुवेलि बुं खिन्थु संगठनखौ लानानै बाथ्रा बुंनाया बारा गनायजाथाव नङा मानोना बिथाङाबो संगठननि बारग' हिसाबैसो जयन जादों BPF आव बेनिखायनो संगठनखौ अनार होनायखौ आं लुबैयो
दा नैबे समाव जि फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै बिथांनि जि खोथा बाथ्रा बे बर'पुर सनितपुर ढेकियाजुलि बेफोर ओनसोलफोराव बिथांनि खोथा बाथ्राफोरा गोहोम खोख्लैगोन नामा? आं सानदों सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला आरो गहपुर बिनि रायजो राजाफ्रा एथ'बां जाम्बा नंलिया बबे सैथो बबे थार बेखौ बोखावनो माने बुजिनो हानाय जाबाय आरो बिथांनि जि माखासे कनफिउजिं स्टेटमेन्ट मालाबा बिटिआरआ जोंनियाव जाया मालाबा बिटिआर जायोबा आं जायगायाव थाया बायदिसिना बुंनाय बाथ्राफ्रा फोरमायो जे बिथाङा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायनि सायाव बिथाङा एसेबो आगानसेबो बिथाङा सिन्था गैया जास्ट बिथाङा गावनि माबा मोनसे माने सोरजोंबा आकेस सोरजोंबा जुजिनायनि थाखायसो बिथाङा बाथ्राफोरखौ बुंबाय थादों आं सानदों बेनिखायनो बयबो सिन्था खालामगोन बिथांनि रेकर्डफोर बिथांनि बाथ्रा बुंनायफोरखौ नायगोन आरो बिथांनि जि एक्टिभिटिस आथिखालाव जिबायदि रल लादों बेखौ नायगोन आरो बिथांनि गासैबो बिथिंफोरखौ नोजोर होनानै मानसिफ्रा डिसिसन लागोन आं सानदों बिथांनि स्पिचजों बिथांनि जुक्तिजों रायजो राजाफ्रा गलिनाय नङा रायजो राजाफोरा गावनो बुजिगोन नोंथांमोननि ओनसोलाव जिहेतु बिपिएफआबो इउपिपिएलआबो बिजाथि होबाय देरहानाय जेननायखौ जों उनाव नुनो मोनसिगोन दा नोंथांमोननि बे ओनसोल हिसाबै जाय बिजाथियानो देरहाथों मानो जाय पार्टियानो देरहानानै माने सरकार दायाथों मानो बेवहाय नोंथांमोननि ओनसोल हिसाबै माने बिश्वनाथ सनितपुर हिसाबै गिबिसिन दाबिया मा जागोन? जोंनि दाबियाथ' जोंनियाव जेरैहाय बिटिसिआव जिबायदि इनफ्रास्ट्राक्चार जादों एजुकेसनेल इन्स्टिटिउसनफोर माने जादों माने माखासे इन्स्टिटिउसनफोर गायसनदों जोंनियाव फैनांगौ इउनिभार्सिटिया जोंनियाव फैनांगौ एग्रिकालचार कलेजफ्रा जोंथिं फैनांगौ आईआईटिनि बाथ्राखौ जोंथिं फैनांगौ स्पर्ट्सनि बाथ्राया जोंनाव फैनांगौ स्पर्ट्सनि थाखाय बिथांमोना जिबायदि माखासे एनएसटि लादों जोंथिं लाबोनांगौ जोङो बेखौ सानो लोगोसे जि सिगांनि जि माखासे अजदफोर जेरैहाय बिटिसिआव हाबैखाय जोङो बिटिसिनि साख्रिफोरखौ मोना बेफोर जोबनांगौ आरो जोबगोन फोथायनाय हाबबाय आरो मिशन जि बड'फा मिशन सुपार 50 बेफोराव जोंनि ओनसोलावबो कचिंफोरखौ लाफैनांगौ मानोना जोंनि ओनसोलनि गोबां मानसिफ्रानो दुखिया आरो जोंनि ओनसोलाव जि माखासे फरायसालिफोर दङ सनापुर आरो गहपुरखौ गारनानै दैमालु जोंनि बर'फुख्रि मिसिंकाटनि बिश्वनाथआव दङ सोरां स्कुल बिदिनो नर्थ ढेकियाजुलि दङ गंथाम हाई स्कुल बैफोर हाई स्कुलफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनो बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो दफानि गेजेरजोंनो थाबैनो प्रभिन्सियलाइज खालामनांगौ रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सोलोंथाइखौ गोख्रों खालामनांगौ इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआ जानांगौ लामा सामाया जानांगौ बेथ' बिथांमोननि एजेन्डाखा अब्लाबो माखासे मोजां इनस्टिटिउसनफोरखौबो जोंनियाव लाबोनांगौ स्पेसियेलि आं स्पर्ट्सनि जि इनस्टिटिउसन आईआईटिनि जि इनस्टिटिउसन एग्रिकालचारनि जि माखासे इनस्टिटिउसन बैफोर बाथ्राफोरखौ लानानै जोंनि ओनसोलाव सिन्था खालामनांगौ आदर्श बिद्यालय बेफोरखौ जोंनियावबो खालामफैनांगौ होननानै आं सानदों आरो आंनि बुजिनायाव आंनि मोनथिनायाव बिथांमोना बिनि सायाव खामानि मावगोन आरो मर माने नांथारगौ हिसाबै नैबेफोर बाथ्राखौ नोजोर होयोबा आङो आंनिफ्राय जोबोद गोजोननाय